मोजां फरायखादोसो नै हाखर जावग्रायाबा मेचिनजोंसो जावो आजिखालि होनदों हाखर जावनोबो हाजिरा नांबावलासो मालाय मेचिनजों फटाफट लेखाया मोजां फरायखा सेंग्राफोर हाजिरा मोननाय नंला मोजां फरायनानै साख्रि मावखा खुलुमबाय नै जोंनि जायगायाव जोंनि गामियावहाय सरकारा दै हरनो नागिरलायबाय पाइप जावगासिनो आरोना लामायाव गामि गामि बयनिथिंबो आरो सरकारा मोजांखौनो मावगासिनो जोंनि पाब्लिकनि थाखाय ओमफ्राय नैबे जोंनि न' गुदिजोंबो पाइप जावगासिनो आरो नोंथांमोनहा एसे नायलांदो जोंनि ओरैहाय न' राननानै होगोननो दैया ओमफ्राय जोंहाबोथ' नांखागोन कारेन्ट गैयाबा बायसान्स उनावहाय बारहुंखाजों कारेन्टआ एखमबा सानसे बिदि फैयाना बिनि थाखाय नांगौ जायो मोजाङानो जादों बिराद मोजां सुबिदा होदों सरकारा गोजोननाय थाबाय ओरै जावगासिनो नै ट्रेक्टरजों न'सिङावसो गावनि बाउन्डारियाव सोनो मोनोबा नै ओरैहाय सोगोन नैबे जोंना दै टेप दंखायो अलरेडि होनबाबो कारेन्ट गैयाबा बायसान्स नैबेहाय दोनहोगोन आङो मोनसे जुदि होयोबा आरोना बिनानै लागोन आं बेहाय नैबेहाय खुन्थिया गायहोगोन मोनसे बेहाय होनानै लागोन गाज्रि जानांगौलै औहाय हाखरा बेसे गोथौ जाखो ओइ मालाय एफा एलाय जा गोथौ जावदों माथो खय फुट जागोन बेलाय 2 फुट ना 10 फुट गाज्रि आरो मेचिनानो हा जावग्रायानो मेकारसो लायनांगौ नामा जावफिनसिगोन नायग्रालायनो जोंहा सोर गोलैया दहाय नों बेजों पाइप सोबाय ले ए पाइप फिसाबो सोफायो हो ए बिदियावनो सिगांनिया खदाल जावोमोन खदालजों माबाजों उरिजों जावोमोन दाना जाजों होनसिन दे नै बेजों गथ' नै बेजों अन्थाइया नांगोनलै ए अन्थाइया नाङोनो अन्थाइया लामा गैला दाना नै ओरैहाय मारै जाबावगोन नै गारि दिहुनजानाय नंला आंहा जेरावबो थांनो मोनला आङो दानो ए दानफबबाथ' मोजां जाबाय